हथातनो माने काराहाय रं साइडजों फैगासिनो दंमोन अख्राजोंथ' अख्रा जाफानो हाया दं जाहैबाय नै NS 200 एकदम गोदान आरोखि ना हेलो भिउवार्स नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसारि इउट्युब चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाबाय दायो माने गोबां मानसिफ्रानो एक्सिडेन्ट जानायनि सोमोन्दै माने सोंहरगासिनो दं आरोखि ना कमेन्टआवहाय माने गोबां मानसियानो सोंहरदों जे माब्रै जादों आरो बबे जायगायाव जादों मानो एक्सिडेन्ट जाबाय थायो दस्रा गारि लादो बेफोरबायदि माने गोबां कमेन्ट फैदों आरोना दायो आङो फार्स्टआवनो नोंथांमोननो गारिखौहाय देखायग्रोनो नागिरदों आंनि गारिखौहाय बिनि उनावहाय आं नोंसोरनो फारि फारि गासिबो एन्सारखौहाय होजोबगोन दायो आङो गारिखौहाय न'नि एसे साइडआव दोनफैदों आरोना नै एकदम खनायाव दोनफैदों आङो नै अबस्था गैयि जाजोबनानै दङ दायो आं बेखौ गारिखौ बख'ग्रोनि बिनि उनावहाय नोंथांमोननि कुइसननि एन्सारखौ आङो फारि फारि खिन्थाजोबगोन आरो नायलांबाय थादो नायदो लोगोफोर गारिनि कन्डिशनखौहाय माने बिराद गाज्रि जानानै दं आरोना पुरा बायजोबनानै दङ एक्सिडेन्ट जानाय जायगाया जाहैबाय अन्थाइबारि टार्निंआवहाय अन्थाइबारिनि जेनाखि दखान मेन दखान टार्निं एसे साहा माने टार्निं बारबोनानैहाय जादों आरोना हथातनो माने काराहाय रं साइडजों फैगासिनो दंमोन ओमफ्राय स्पिडाथ' आं एसे स्पिडावनो दंमोन होमबाबो बांद्राय स्पिड नङा आरोना एसे लिमिटनि दंमोन स्पिडा बिदिनो 100नि गाहायाव दंमोन आरो 100नि गोजौ नङा खिन्थु 100नि गाहायाव आरोना बिदि टार्निंआवहाय मोननै टार्निं दंखायो बै फार्स्ट टार्निंखौ बारनानै खोलानि टार्निंखौ बारनानै साहानि टार्निंखौ माने बारग'बायमोन आरोना बे टार्निंआवलाय बेसेबां स्पिड सालायनो हानो नङा होमबा ओमफ्राय माने कारा गंनै फैबाय थादोंमोन गंसे लेफ्ट साइडनिया स्पिड फैदों ओमफ्राय राइट साइडनियाहाय माने स्ल' फैदों आरोखि ना ओरै साहानिफ्राय फैदों बिसोरो आं थांदों गुवाहाटीनिफ्राय माने आं गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन आरोखि ओमफ्राय अन्थाइबारि मोनफैबायमोन आङो फैदों खोलानिफ्राय ओमफ्राय बिसोर कार गंनै फैदों साहानिफ्राय फैदों ओरै फैबाय थानाय लेफ्ट साइडनिया जाहैबाय मा होनो स्पिडाव फैदों कार गुफुरमोन ओमफ्राय बिनिफ्राय राइट साइडनिया स्ल' आरोखि बियो माने रं साइडजों फैदों राइट साइडनिया साइडखौ हगारदों बियो लेफ्ट साइडजोंहाय हगारदों खिन्थु बियो हगारनांगौमोन राइट साइडजों बेयो मा राइट साइडजों फैबाय थादों राइट साइडजों फैबाय थादों ओमफ्राय माने आं हथात कन्ट्रल खालामनो हायासै आरो साइडजों फैबाय नालाय आरो टार्निं बारनाय लगे लगे बोरै बेबायदि माने एरायस्लाबनो हानो टार्निंआवनो माने जानाय जादों आरोखि ओमफ्राय बाखि आंनि गारियाथ' गारि सिङाव थ्रोब हाबखादों ओमफ्राय आङो मानसिया माने फेव थांनानैहाय दुद्रुलांनानै कारेन्ट पस्ट बाहाय माने थाबथाहैनाय जादों आरोखि ना फुरा राइडिं गियार दंजोबोमोन गासिबो गार्ड दंजोबोमोन ओमफ्राय बिनिफ्राय मानसिया जेबो जायासै जेबो दोलानाय माबा बायदि जायासै आरोना खुनि जायासै बाखि फेन्दायाव नैबेहाय एसे आघात जादों आरोखि ना बे गोसोम जानानै थाबाय कि जेबो गैया आखाइफ्रावबो जेबो दोलायाखै खिन्थु मा गावसोरदि रं साइडजों सालायदों बेखौ माने मानिनानै लाया आरोखि दा रं साइडआ माखौ होनो एन्ड राइट साइडआ माखौ होनो बेफोरनि रुल्स माने ट्राफिक रुल्स माने बेखौनो मिथिया बिसोरो ओरैनो गारि सालायो रुल्सखौ मिथिया खिन्थु गारि सालायनो गोरों दा मा जानो गारि सालायनो रोंबाय जेला रुल्सखौबो फल' खालामनो हानांगोन जुदि रुल्सखौ फल' खालामनो हायाब्ला गारि सालायनायनि जेबो लाब गैया सोरखौबा नोङो फुथारोब्ला दा जुदि आंनावहाय गार्ड गैयामोनब्ला दा आङो हयथ' माबा मोनसे जागौमोन आथिं आखाइ बायनो हागौमोन बा थैनोबो हागौमोन दा हेलमेट सेलमेट गाजोबदों आंना गासिबो बे राइडिं गियाराबो माने बिखुंनि नैबे बिखुङावहाय दुमालु थायो नालाय बियो जिदों आरोखि ना ओमफ्राय साइडनि नैबे गार्ड नैबे हान्थुआवहाय माने लहा बायदि थायो गोरा बुस्थु बेबो जामजोबदों बे आरोखि माने गावसिनि दायखौ मानिना लायाखै बिदिनो थेवब्लाबो मिलायनाय बायदियानो जाहैबाय माने अख्राजोंथ' अख्रा जाफानो हाया ओंखायनो माने मानिनानै लाबाय आरोखि आङो
दा बेफोरखौ बाद होदो गासिमोन नोंथांमोना सोंहरगासिनो दङ माने बुंहरगासिनो दङ बे गारिखौ फानदो गारिखौ लानांला होननानैहाय बेखौहाय दानो सालायथ'खाला ओरैनो मास मोनसे बा मास मोननैनि उनावसो आं बानायनानै बेखौहाय सालायफिनगोन दायो बे थाथ'थोंसै आङो एक दिननि उनावहाय माने गुवाहाटियाव थांफिननांसिगौ नालाय आं बारा गोबाव सुटि लाना फैयाखै सर्ट टाइम लाना फैदों भट होनो होननानैसो फैदोंमोन नालाय माने आङो गुवाहाटिनिफ्राय भट होनो होननानै फैदोंमोनलै ओमफ्राय बेनिफ्रायनो माने बेफोरबायदि जाथाय जाफैबाय आरोना दायो आङो गारिखौहाय साफा खालामनानै लानोसै लोगोफोर नाजानि नोंथांमोननि बुंनाय बायदिनो आङो माने दस्रा गारि लानो ट्राइ खालामगोन हायाब्लाबो माने नाजागोन आरोखि ना हायोब्ला लानोसै आरो हायाब्ला एक दिननि उनावहाय बानायनानै बेखौ माने सालायफिनगोन आरोना बानायनायाथ' बानायखागोन जेरैब्लाबो थारमाने फुरा हाब्रु दंजोबो नै ओमफ्राय आं बेखौहाय साफा खालामगोन आरोना दा बबे बुस्थुआ बायदों आं नोंनो गासिखौबो देखायजोबगोन नैबे फुरा माने खर'आनो बायजोब्बाय आरोना नै खर'आनो बायजोबनानै दङ आरो साइडनि मा होनो साइडनि कभारफ्रा माने बायजोबनानै दं आरोना नै गासिबो ओरै नैबे जाबाय लेफ्ट साइडनि R7 बेबो थुब्ला गावबाय नै R7आनो थुब्ला गावबाय माने ओमफ्राय नायदो नै बे जाबाय खर' आरोना फुरा गावजोबदों नै बाहाय वाइट दङमोन बेबो गाबाय आरो नैबे लुकिं ग्लास बेयो नै लुकिं ग्लासआ राइट साइडना माने गाजोब्बाय आरोना नै ओरै ग्लासाबो गाबाय आरो नैबे लाइट दंमोन बेबो गाबाय आरोना ओमफ्राय लेफ्ट साइडनियाथ' जेबो जायाखै थिगैनो दङ बाखि डिसआ माने थांबाय आरोना मोननैबो सकेटआ डिसथ' नङा सरि सकेटआ माने थांबाय आरोना गोदोजोब्बाय नै गासिबो बे जाखाला बे मोननैबो ओमफ्राय विंलेटआ गाबाय नै राइट साइडनि ओमफ्राय बाखि नैबे स्क्रेच जाजोब्बाय विंलेटआथ' गाखाबाय बिनि उनावहाय ओरैनाथ' गैखाया नै नैबे साइडनि बडियानो गैखाया माने लेफ्ट साइडनियाहाय दायो माने फुरा हाब्रु जाजोबनानै दङ आं बेखौहाय साफा खालामगोन आरोना सुनो नागिरदों आङो राइडारफोरनि लाइफआवहाय बेफोरबायदि सथामब्रा एक्सिडेन्टआ जाखायो लोगोफोर बेफोरखौ टेनसन लानांगौनि जेबो गैया माने लाइफआ मानसिनि देहाया माने सेफटि जाबानो जायो आरोखि ना बेनिखायनो मा जेब्लानाखि राइड खालामो सेफटि फार्स्ट माने सेफटिया नोंहा सिगांग्रो जाग्रोनांगौ हेलमेटआ कम्पालसारिखा आरो मा गियार थाजोबनांगौ राइडिं गियार थानांगौ जुथा थानांगौ बेफोर माने थाजोबनांगौ आरोखि ना जेब्लानाखि गोजानाव राइड खालामो माने आं गोजाननिफ्राय फैदों नालाय गोजानाव थाङोब्ला आङो राइडिं गियार गानाबा आं मालाबाबो ओंखारखाया आङो फुल सेफटि गाननानैसो आङो ओंखारखायो आरोखि सुखांबाय दायो नै लोगोफोर साफानो माने आं बेखौ सालायनो होननानै सुवाखै आरोखि ना माने सब हाब्रु गोजाजोबमोन नालाय ओमफ्राय बेखौसो माने हाब्रुनि दोनोबाथ' ओरैनो माने माराम खाना थागोन लहायाथ' माराम खायो नालाय जेनाखि प्लास्टिक बेल'सो माराम खानाय नङा लहाया माने थाबनो माराम खानो इजि आरोखि ना खिन्थु मा प्लास्टिकाहाय माराम खानो रोङा आरो सेवनोबो रोङा लहाया जाहैबाय माराम खानानै सेवो ओंखायनो आं मा माराम जेनाखि लहायाव नांनाय हाब्रुफोरखौहाय बेफोरखौहाय माने सुजोबबाय आरोखि ना गथिखिनि हाब्रु नांनाय बिसोरखौहाय सुजोबबाय ओमफ्राय दायो मा सोनानै दोनफिनसै दायो गारिफोरखौ सुखांजोब्बाय ओमफ्रायो माने दसे आइफवालियावहाय बेरायहैनो नागिरदों आरोना आइफवालिनि दालां गोदानखौ नायनोसै गोबाव जाबाय नालाय नायैया ओमफ्राय फंबाय बिबुं दंफैयो फंबायनि गारि गोदानजोंहाय गारि गोदाननि पार्टि जाहैदोथो सल'खौबार ओरै दं जाहैबाय नै NS 200 एकदम गोदान आरोखि ना बेसेबां होनदोंमोनलाय BS7 होनदों नामा एकदम गोदान मडेल आं माने नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय नै एकदम निउ नाम्बार प्लेटबो गैया नै नाम्बार साम्बार गैया गासिबो एकदम निउ आरोखि ना गोदान लाबोदों जोंहा फंबाय बिबुंनि नाम मोजां बाबुलाल बेना ओमफ्राय जोङो बेजोंहाय माने आइफवालियावहाय थांगोन आरोना दालां गोदानखौहाय नायनो मोजां ना सालायनोथ' मोजां माइलेज बेसेबां होयो 42 लामा मोजां 40 प्लास थांगोन एसे आदसा ओमफ्राय लामा गाज्रियाव 35 दे थिगैनो दं सालायनायसै बरियाथ' सालायनो मोजाङानो सालायनो
दायो जोङो दालाङाव मोनफैबाय लोगोफोरनो एकदमबारे बरिया जाजोब्बाय नै ओरै गाहायजोंबो नायनो हागोन बैजों बैग्रि बागान दङ नै एकदम बाहाय बेरायफैनो हागोन सेंग्रा सिख्ला रमान्टिकनो ना मा होनो हरैजाय मालाय फट' लालायगासिनो सेंग्रा सिख्ला फट' लालायगासिनो एकदमबारे ओमफ्राय ओरैबो जिसुजों ट्रेक्टरजों लाइन मारिगासिनो दं नै बाहायबो ओमफ्राय ओरै थांबा मोनहैबाय फाथाबारि बैयाव दङ जाहैबाय दुमब्रु दखान आरोना ओमफ्राय ओरैजाय आइफवालि दखान बयबो मिथिखायो नालाय आरो जाय नुवाखै गोजाननि मानसिफ्रा फैनो हागोन आरोखि ना बाहाय बेंटलनि 3 किल'मिटार गोजानावहाय फैनानै बेंटलनि 3 किल'मिटार साहाजों फैनानैहाय नैबे आइफवालि होननायखौ मोनफैगोन आरोखि ना नै हाग्रामा ब्रिजजोंहाय समानफ्रामानो ना एसे गुसुंसिन आरोखि गारि गोदाना माबायदि लोगोफोरनो कमेन्टआव खिथाहरदो खिन्थु आंनि नङा दै फंबायनिसो नै बिराद मोजाङानो सालायनोबो मोजां सालायखांबाय आङो जोङो दानिया दालांनि गाहायावहाय फैनानै नैबे मोनसे बिराद मोजां बैग्रि बागान दं आरोखि ना जोङो बाहाय फैबाय दायो दालाङा थाबाय ओरै खोलाहा बिनि अपोजिटआवहाय नैबे बैग्रि बागान आरोना ओरैबायदि मोजां बे बागाना नै बाहायनो पिकनिक जायो मानसिफ्रा निउ इयारावहाय दा माने बिलाइआ खिलियाखै आरोना रानजोबनानै दङ नै ओमफ्राय जेब्लानाखि बिलाइ खिलिगोन ना अब्ला ओरैबायदि मोजां नुयो आरो बैयावहाय आवजार बिफां फांसे दङ बिराद मोजां माने बिबार बारफ्रुगासिनो दं आरोखि ना बिराद मोजां नुयो बेखौ देखायथ'ला मालाबा नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय दा बेखिनिखौ देखायबाय लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर मोनसे खोथा आं माने दिनै खुसिबो आरोखि ना मानो होनोबा आंनि चेनेलावहाय दिनै 25K साबस्क्राइबार जाबाय नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोननि सापर्ट आरो नोंसिनि अननायावहाय दिनै आङो 25K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरोना हाजासे सापर्ट खालामनो थाखाय आंनिफ्राय एकदम गोसो सिंनिफ्राय माने अननाय जासिहरबाय आरोखि ना आसा खालामो नोंथांमोनहा बिदिनो जेब्लायबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै दाबो खालामगासिनो दङ आरो इयुनावबो खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना स' लोगोफोर बेनोसै भिडिअआ नोंथांमोनहा मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन